Hey guys, लोगोफोर नै नोंथांमोनखौ आं गोदान भिडिअ चेनेलाव बरायलायबाय। दिनै जों बल खेला नायनो ओंखारदोंना लोगोफोर। थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर, नायनो मोजां मोनोब्ला। ओमफ्राय सरि दे लोगोफोर, आं भिडिअ खालामबाथाय बिदिनो लाफ्लांबाय थायो केमेराखौ। थुदो बिदिबा आंनि भिडिअखौ नायलांदो जोबजासे। स्टार्ट खालामसै। दार्लिंखौ लांफैदों जोङो। गिर्जा न'आव दङ। दाबो फैया दार्लिंआ, ओंखारबाय होननाया। नेनो बालायलायबाय आङो, थाबखौनो फैया दार्लिंआ। दासो फैगौ। बहा थांनो नागिरदोंमोनलाय? बहा थांनो नागिरदों खोन्थाहरदो नै लोगोफोरनो। Jaharbaria नायनो नागिरदों। अके, औ फैदो। आयौ लोंनो दावराव जादों नै। बे कापखौ माबा दागारदे। बागारनांगौ। दा लुबैदो लोगोफोर लोंसै। लोंखोमाहैबावबाय। Nabraja mosafaबाय नै। नोंबो मोसादो? माबा जाया। बांद्राय नङा, बांद्राय जुम खालामबा फाइनालाव स्पिन होआबाबो जायो। बल जोग्राफोरखौ जुम खालाम नायनो आंबो खालामनि दे। बबेनि नों गिन्दुगुरि? आं खादोंमोन ना। सरबारा देरहासिगोन नामा? गिन्दुगुरिया देरहासिगोन नामा? गथेजोब्बाय। एबार साबसिन जासिगोन। लै गथेबाय। नै ओरैबायदि बिहिर, गारियानो ओरैबो दोनदों, जायगायानो थोआ नै। ओरैबो गारि, बाइक सेसनो लामा लामा। सिंनि न'आ माबा आरो एबसु, जाहारबारि एबसु। ओमफ्राय ओरैहाय बै वाल नुनाया हस्पिटाल। बेनि ओरै सासे आगै थांबाथाय दखान मोनबाय आरो बाजार फिसानो।